खुंग्रिं बीसीडीसी एबा खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव थानाय खरफागुरि गामि सिङाव हाबनाय लामा बे लामाया जोबोद गाज्रिमोन आरो हाब्रुजों बुंफबनानै थायोमोन। दा गामिनि रायजो राजा बिथांमोनहा जोंखौ जनाय हरदोंमोन कि बे लामा हान्थिनायाव गोबां रायजो राजा बिथांमोनहा उसुबिदा गोलैयो होननानै थिग बे लेखानो जोङो फैनानै नायदिंफैदोंमोन आरो फैनानै नायदिंफैनायनि उनाव जोङो नैबे लामाखौ 1 किल'मिटारनिबो बारा सेन्ड ग्रेभेल जोङो ब्लक जोङो ज' नांनानै होनानै होनो हादों। दिनै खरफागुरिनि जेनाखि रायजो राजा बिथांमोनहा जाहाथे फैबाय थानाय समाव नैबे सेन्ड ग्रेभेल लामाजों हान्थिनानै जाहाथे जेबो उसुबिदा मोननाङा, हाब्रुआव आरो खस्थ' खालामनाङा, जों बेखौनो मिजिंथिबाय आरो फैबाय थानाय समाव नैबे खरफागुरि सिङाव हाबनाय लामा बे लामाखौ आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन बानायनो थाखाय जोङो आखायाव लागोन। मिजिंथिबाय खरफागुरिनि जेनाखि रायजो राजा बिथांमोन गोसोआव मोजां मोनगोन। जोङो नैबे लामाखौ बेखेवनानै होबाय दिनै आरो बिथांमोननि जेनाखि हान्थिनाय बेवहाय जेबो उसुबिदा जानाय नंला। जोंनि खुंग्रिं बीसीडीसीनि सिङाव थानाय नैबे जोंनि खरफागुरि गामिनि जिहेथु मेन लामा बियो गामि सिंजों हाबनाय मेन रड। दा बे मेन रडआ गोबाव बोसोर जालांबाय, नाजाब्लाबो जायाखै। हाब्रु साइकेल गारि मटर सालायजायामोन। दा बेखायनो जोङो जोंनि खाथियावनो थानाय जाहा डक्टर सांग्रां ब्रह्म सारजों रायलायनायनि गेजेरजों आरो खावलायनायनि गेजेरजों दिनै जोङो एसे लेटब्लाबो दिनै बे लामाखौ सानब्रैसिमाव सानबाजों जोङो मावफुंनानै लानो हानाय जाबाय। दा बेनिखायनो जोंनि रायजो राजानि दिनै जेनाखि थाबायनो मोननाय बाला अन्थाइनि साजों दा खोब जों रायजो राजा गोजोननाय मोन्दों। दा बेखायनो जोंनि रायजो राजानि सायाव जोङो जेबो दुखु मोननाय जायाखै आरो जाहाथे इयुनाव जोंहा सार बिथांनिसिम खावलायबावनोसो लुबैदों दिनै लामाखौ मावफुंनानै होनायनि थाखाय। आरो बिनिफ्राय जोंना मोनसे गाहाय बान्दो दङ, जोंना बनसंगुदि बान्दो होननाय। दा बियो ओरैबायदि समस्या जानानै दङ, बे बान्दोआ जेब्ला दैज्लां बोथोर सफैगोन अब्ला जोङो बेखौ 35-40 जनजों जोङो थेनानै लाबोनो गोनां जायो। आदिबासि जाहा बिसिमपुर आरो खरफागुरि बे गामि दरनैजों जोङो बे बनसंगुदि बान्दोखौ खोनाय जायो। दा बे बान्दोआ एखेबारे जोङो ओरैनो दंफां दालाइ साफ्रा सुफ्राजोंसो जोङो जाबनानै लाबोनाय जायो। दा बिनि उनाव आरो बे दैया जाफैयो उनावहाय आरो बिसिमपुरनि माथावरिया साफा बायजोब्बाय थायो आरो जाहाथे बेखौबो इयुनाव दिनै लामाखौ जेरै साक्सेसफुल खालामदों बेबायदिनो बे बान्दोखौबो एसे नायलायनायनि गेजेरजों जाहाथे रेकर्ड खालामनानै उनफ्राव मावफुंलांनो बेखौसो आङो रायजोनि जानानै खावलायनाय जाबाय। दा दिनै लामा जाफुंनायनि थाखाय आं जोबोद बिथांनिसिम रायजोनि जानानै साबायखर बावनाय थाबाय।